কারবা ভয়, ভাবুকি, ধুমকি, মৃত্যু আর লাশ পোৱা বর্তমান ইবোৰ কথা বিক্রম दैमारि চিন্তায় गुजिसे सान आं जोबथेसालियाव थाबोबाय बिनि फिननायखौ आं दाबो होआखै बिनि फिननाय होनायनि सम थारिख सानसे फैगोन बिक्रम दैमारि 91 दिन থাকি অহা জেলত যিটো মই থাকি আহিলো ইয়াৰ উত্তৰে মই এতিয়ালৈকে দিয়া নাই ইয়াৰ উত্তৰ দিবলৈ সময় দিন তাৰিখ পুৰা তেনাত হৈ আছে এইবিলাকৰ উত্তৰ মই পিছত দিম কাৰোবা ভয় ভাবুকি মই শুনিবলৈ বা ভয় খাবলৈ মই কোনো সময়ে দিয়া उदालगुरि लोकसभा जानांगौ होनना लिरनाय गैया होनग्रा आरो उदालगुरिनि जौगानायनि साननो हायै सासे बिजाथि दिलीप शइकियानो भट हो होनग्रा मानसिफोरखौ मोजां सिनायना ला रायजोफोर बिसोर सोर बबेनि मानसि बिक्रम दैमारि दिलीप शइकिया सारा दिनै बे माबानि केन्डिडेट बै जोंनि उदालगुरि समस्ति आरो दरं समस्तिनि केन्डिडेट बिथाङा उदालगुरि समस्ति बा एसटी समस्ति जानाङा होननानै जानांगौ होननानै लिरनाय गैया होनग्रा सासे व्यक्ति माने उदालगुरिखौ कुनु मते डेभलप जानो लुबैग्रा मानसि नङा माने एन्टि बिटिसि मानसि अब्ला जों बोरै सोरबा माहारियारि आफाद सोरबा संगठना बोरै बुंनो हागौ जे दिलीप शइकियानो भट होनांगौ जायफ्रा दिनै दिलीप शइकियानो बिथांनो भट होनांगौ होननानै रायजो राजाखौ बुंगोन बिथांमोनखौ सिनायनानै ला होननानै आं दिनै बुंगोन दिल्लीयाव बिटिआरनि एकर्डनि दफाखौ मावफुंनांगौ होनना दिलीप शइकिया बिथाङा बे 4 बोसोराव खनसेबो बुङाखिसै जायनि थाखाय बिटिआर एकर्डनि दफाफोरा गासैबो आसखान्दा जानानै फैबाय बिक्रम दैमारि दिनै दिल्लीयाव बिटिआर एकर्डा जाफुंनांगौ दिल्लीयाव जोंनि सेन्ट्रेल इउनिभार्सिटि बे ट्राइबेल इउनिभार्सिटिया जाफुंनांगौ होननानै खनसेबो सिंगल वर्ड बे दिल्लीयाव बुङाखैसै इउजि ब्रह्म डाঙৰীয়াৰ কথা মই উত্তৰ দিম কাৰোবা ভয় ভাবুকি ধুমকি মৃত্যু আৰু লাশ পোৱা বৰ্তমান এইবোৰ কথা বিক্ৰম दैमारि চিন্তাই কৰা নাই মই যদি এইবোৰ কথা চিন্তা কৰিলেহেঁতেন কেতিয়াবাই বিক্ৰম दैमारि ঘৰতে থাকি পেলাই আৰামছে বহি থাকিলে হয় বিটিচিৰ কাৰণে মাত মাতি আছো বিটিচিক বচাবৰ কাৰণে আৰু এই কাৰাগাৰত বা জেলত 91 দিন মই থাকি আহিলো এই 91 দিন থাকি অহা জেলত যিটো মই থাকি আহিলো ইয়াৰ উত্তৰে মই এতিয়ালৈকে দিয়া নাই ইয়াৰ উত্তৰ দিবলৈ সময় দিন তাৰিখ পুৰা তেনাত হৈ আছে এইবিলাকৰ উত্তৰ মই পিছত দি দিম কাৰোবা ভয় ভাবুকি মই শুনিবলৈ বা ভয় খাবলৈ মই কোনো সময়ে দিয়া নাই दा दिनै आङो नोंथांमोननि सिगाङाव बुंनो नागिरदों दिलीप शइकिया सारा दिनै बे माबानि केन्डिडेट बै जोंनि उदालगुरि समस्ति आरो दरं समस्तिनि केन्डिडेट बिथाङा उदालगुरि समस्ति बा एसटी समस्ति जानाङा होननानै जानांगौ होननानै लिरनाय गैया होनग्रा सासे व्यक्ति माने उदालगुरिखौ कुनु मते डेभलप जानो लुबैग्रा मानसि नङा बियो माने एन्टि बिटिसि मानसि बियो अब्ला जों बोरै सोरबा माहारियारि आफाद सोरबा संगठना बोरै बुंनो हागौ जे दिलीप शइकियानो भट होनांगौ बे दिलीप शइकिया सारा कुनु मते बे जोंनि बिटिसि ओनसोलखौ डेभलप खालामनो थाखाय बे फैयाखै गरसेबो अन्थाइ बे गाराखै एटाव हेल्प पेलवा नाय आमार बिटिसि 5 बोसोराव 5टा हेल्प पेलवा नाय गरसेबो अन्थाइ बे 5 बोसोराव जोंनि गाराखै अब्ला दिनै लिरनाय थाब्लासो बिथाङा दिनै बिटिसि को डेभलप खालामगोन माने लिखा थाकिबा লাগিব जे बिटिसि माने उदालगुरि समस्ति लिखा থাকিলেহে ই समस्ति হবা লাগে বুলি তেওঁ কৈছে পিছে डेभलप কৰিবৰ কাৰণে লিখা থাকিবা লাগিব উদালগুৰিত মানে লিখা থাকিবা লাগিব উদালগুৰি डेभलप কৰিবা লাগে বুলি उदालगुरिया डेभलप जानांगौ होनना लिरनाय थाबासो बि डेभलप खालामगोन अब्ला नायदो जायफोर दिनै माहारियारि आफादानो होन संगठनानो होन दिलीप शइकियानो भट होनो थोनग्रा मानसिफोरखौ दिनै सिनायनानै ला जायफ्रा दिनै दिलीप शइकियानो बिथांनो भट होनांगौ होननानै रायजो राजाखौ बुंगोन बिथांमोनखौ सिनायनानै ला होननानै आं दिनै बुंगोन दिनै दिल्लीयाव बिटिआर एकर्डा जाफुंनांगौ
दिल्लीयाव जोंनि सेन्ट्रेल इउनिभारसिटि बे ट्राइबेल इउनिभारसिटिया जाफुंनांगौ होननानै खनसेबो सिंगल वर्ड बे दिल्लीयाव बुङाखैसै बुङि थाखायनो दिनै पजिटिभ जाना फैयासै सेन्ट्रेल इउनिभारसिटियाव नोंसोरनो उदाल तेजपुरानो खाथि बेयावनो थां मानो होनजादों बुङाखै दिल्लीयाव आरो होनाङा होनग्राया बेनो दिल्लीयाव सोर थायो बेसो थायो दिल्लीयाव दिलीप सयकियासो थायो बिनिखायनो दिल्लीयाव उदालगुरियाव इउनिभारसिटि जानांगौ होननाया दिनै तेजपुराव थां होनजाबाय NIT जितु इमान गिदिर अनुस्थान लाबोनो नागिरदोंमोन बेयो मा होनजाखो सेन्ट्रेलाव जेबो बिब्दि सेकेन्ड टाइम आरो NIT गायसननायनि कुनु माबा गैया पलिसि गैया होनजाबाय सिलचराव थां होनजाबाय रेलवे फेक्टरिया बङाइगावआवनो दोङो तेजपुर माबानिफ्राय क'क्राझारनिफ्राय बारा गैया मानो होनखो दिल्लीयाव बुंग्रा गैया दिल्लीयाव दिलीप सयकिया बुङासै हयथ' बियो बुंबाय बेफोरखौ होनाङा खाथि खाथियावनो दंखाजोबो सोरनियाव सोंगोन बिनियावसो सोंगोन उदालगुरिया क'क्राझारा बङाइनि बारा गोजान नङा सोर बुंगोन एमपियासो बुंगोन इउनिभारसिटि तेजपुर इउनिभारसिटिया उदालगुरिनि बारा गोजान नङा दिल्लीयाथ' मिथियाना नों लकेल एमपियासो मिथिगोन लकेल एमपियासो दिलीप सयकिया बिथाङानो नाङा होनना बुंबायब्रा बिथाङानो होनाङा होनना बुंबाय अबा नायदो इमान एन्टि BTC मानसिनो सोर दिनै माहारि आफादा बे दिलीप सयकियानो भट होनांगौ होनना बुंलाय लेखायानो दंजोबो गासैबो पजिटिभ नङा डाइरेक्ट जाना होननानै बुङाखैब्लाबो बुंबाय तेजपुराव थां सिलचराव थां बङाइगावआव थां NDBनि फैसाफ्रा लनसो नोंसोरनि माबा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि कमिउनिटिया रबीन्द्रनाथ ठाकुरनि माबाजों मिलाया फिट नङा गासैबो पजिटिभ नङा अबा बेखौ सोर बुंगौ दिल्लीयाव बेसो बुंदो जानाङा होननानै बिनिखायनो आं बेखिनिखौनो बुंबाय दिलीप सयकियानो कुनु मते जों भट होनो हाया जोङो दुर्गा बर'नो जोङो भट होगोन दे दुर्गा बर' जिन्दाबाद दुर्गा बर' जिन्दाबाद आया आदा बजे बिबो बिना